खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 17 अक्ट'बर 2024 बृहस्पतिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। सिगांनि बबेबा जेंनाया दिनै गोरलैयैनो सुस्रांजानो हागौ। जेरावबो जाफुंसारगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। मावनो लानाय खामानिफ्राबो दिनै मावफुंजाजोबगोन। गोसोआ जोबोर खुसि जागोन। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। गोबां धोन आरजिनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। न'खराव बिमा बिफानिफ्राय अननाय आरो बोरखौ मोनगोन। बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांनो हागौ। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन। गोसोआव बोलो बांगोन। समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनोबो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां। आयाबो दिनै बांनो हागौ। न'खराव बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। सोरजोंबा बाख्नाय जागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै जाफुंसारगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। सोरबा लोगोजों बाख्नायजानोबो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे अनसायनाय मोननोबो हागौ। सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन आरो धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जानोबो हागौ। गोसोआव बेले बेजे आरो गोनो गोथो साननाय फैनो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ दिनै मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा माबा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांनोबो हागौ। बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव लोगो लेवा बांनोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। पजिटिभ साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हाजोबगोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। समाजाव गोबां मान मोननो हागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। गुबुननिफ्राय पजिटिभ रेसपन्स मोननोबो हागौ। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन।
गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन, गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन, गियाननि आंखाल जानाय नङा। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै जाफुंसारगोन, सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननोबो हागोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो, देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ, सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर खुसि जागोन, गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोबां रोखोमनि जेंना जेंगोनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। गियाननि आंखाल जानोबो हागौ। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। गोसोनि बोलोआबो दिनै लोरबां जानो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ। सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। देहाया बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। समाजाव मान मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ नाथाय बोनो गोब्राब जानोबो हागौ। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब लानांनो हागौ। गोदान थांखि लानो हानाय नङा। सेंग्रा सिख्लाफोरा दिनै जोबोर आला खाला जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनो हागौ। गोसोआव नेगेटिभ साननायबो फैनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। समाजाव नाथाय मान मोननो हागोन। न'खराव अननाय फैगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो। धोरोमारि बिथिङाव दिनै गोसो दुंखांगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो जोबोर रमान्टिक जानोबो हागौ। धनु राशि गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। सिगांनि बबेबा जेंनाया दिनै गोरलैयैनो सुस्रांजानो हागौ। माबा नङा मोनसे मोजां खौरांबो फैनो हागौ। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जायोब्ला गाहाम। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। बिमा बिफानिफ्राय अननाय आरो बोरखौ मोननो हागौ। समाजाव बयजोंबो मान होजागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै जाफुंसारगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननायफोरखौ फोरमायनो हागोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनो हागौ। गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन। बिमा बिफानिफ्राय अननाय आरो बोरखौ मोननो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानाया गाहाम। गोसोनि साननायफ्रा देबोर नांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। बहाबा दावबायोब्ला लामा सामायाव सांग्रां जानांगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। न'खराव बिमा बिफानिफ्राय अननाय बोरखौ मोननो हागोन।
गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ सिगांनि बबेबा जेंनाया गोसोखौ दिनै उसुखुथु खालामनोबो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थिबो जानो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो देहाया मोजाङैनो थागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोद रमान्टिक जागोन गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम फरायसाफोरा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।